हेल' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि मिनि ब्लगाव फिन खेबसेबाव बरायफिननाय थालायबाय नै लोगोफोर एकदम सान्दुङाबो बिराद थिं-थिंहाय अब्लाबो माने आङो नैबे आंनि टार्टल वाइन हेंगिं प्लान्टखौ आङो खेबस'दों आरोना लोगोफोर माने बेवहाय आङो सान्दों कि थुबजाजा खालामनो आरोना माने बिराद अनदोंमोन आङो खेबस'नो अनबालाय मा जाबावनो आरोना जितु आंनो डिजाइन नांगौ ओमफ्राय नै लोगोफोर बिराद मोजां हेल्दी लावबोबाय आरोना आं बेखौ बांद्राय लिलाला गोलाव खालामनो सानाखै थ' नोंथांमोना नुलांबाय थागोन आं बे हेंगिं प्लान्टखौहाय बा टार्टल वाइन प्लान्टखौहाय आं माबायदि डिजाइननि लाखिगोन थ' नोंथांमोना नुबाय थागोन आङो माने सम सम सर्ट भिडिअ लाबोखायो माने गोसोबानो खालामखायो आङो बे प्लान्टनि भिडिअखौ थ' नै आं दा खेबस'गासिनो माने गोजौआव एसे हेभि रोजा खालामनो सानदों आरो आङो सिगाङावथ' आं बेबायदि खालामाखैमोन ओमफ्राय नै एबार आङो बेबायदि खालामनो सानदों आरो बांद्राय आङो गोलाव लाखिनो सानाखै आरो बे फुलखौ खिन्थु बिराद मोजां जादों आरोना दा हेल्दिनो ओमफ्राय नायफा माने दैफोरखौबो होनांगौ माने बांद्राय खरान जायोब्ला माने बियो रानलांनो चान्स थायो आरो गुदिनिफ्राय गुदियाव रानोब्ला नस्थ' जालांनो चान्स थायो नालाय ओमफ्राय दाथ' माने एकदम दै होफा खालामदों नालाय लोगोफोर बिराद मोजां हेल्दी जादों थ' न'आव थाबाय थायोब्लाथ' केयार खालामनो हायो फुलफोरखौ बहाबा थांनाय फैनाय बेफोरावबा माने बावलायलाङो आरोना बावजालाय लाङो आङो दा बिराद माने नायफा केयार खालामनानैहाय आङो दै होयो थ' बिराद मोजां हेल्दी जादों आरोना आंनि फुला थ' नोंथांमोना नै रियेलाव बिराद मोजां बावसो लोगोफोर जायफोर नोंथांमोना गायो निस्सय नोंथांनि न'आबो बे प्लान्टजोंहाय समायगोन आरोना बिराद मोजां आरोना जायफोरा साजायाखै थ' नोंथांमोना साजायनानै लाबानो जाबाय नायबाय थाथावथाव नुयो आरोना थ' नोंथांमोना आंनिखौ जेरैबायदि नुदों नोंथांमोननि न'खौबो हयथ' जानांगौ बांसिन समायना नुगोन ना मा होनो लोगोफोर बेखायनो माने टाइम थानायफ्राव ओरैनो बेखार खालामनाङा स' फुलफोर गायनानै हो समायो आरोना न'फोरखौ साजायोब्ला ओमफ्राय नै बेबायदिनो खेबस' दोननायफोरा बेबायदि लावलांबाय आरोना थ' बेखौबो आं नोंथांमोनजों शेयार खालामबाय थेंक इउ फर वाचिं